पापा ऑटो चलाने चला जाती है और घर में टाइम नहीं मिलता है। आज मैं पापा और मम्मी बहन को साथ में देख रही हूँ। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय दा लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। थारैनो नोंथांमोना नुगासिनो जोंनि बर'नि फिसा अपसारा बर' बिथाङा इन्डिया रियेलिटि श' सुपार डेन्सार चेप्टार 5 आव माने दा पारफरमेन्स खालामगासिनो। बिथाङा दा कम्पिटिशनाव माने सोलिबाय थादों। बिथाङा कम्पिटिशन खालामगासिनो दङ। बादायनायाव दा बिथाङा बाहागो लागासिनो दङ। थ' थांनाय सप्तायाव बिथाङा सुपार डेन्सार चेप्टार टप 5 बाव माने जायगा आवग्रिनो हायासै आरो बिथाङा जे थांनाय सप्तायाव बेस्ट अफ द पारफरमेन्स वीक बेखौ माने मोननो हायासै। दा बिनि माखासे आपडेट नोंथांमोननो होनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। थारैनो अपसारा बर' जाय बिथाङा इन्डिया रियेलिटि श' सनि टिभि एन्टारटेनमेन्ट टेलिभिजनाव जे सुपार डेन्सार चेप्टार 5 आव जे पारफरमेन्स खालामगासिनो दङ। दा बिथाङा कम्पिटिशन खालामगासिनो दङ। थारैनो जुदि फैबाय थानाय समाव अपसारा बर' बिथाङा जुदि टप 5 खौ जायगा आवग्रिनानै बा बिथाङा विनार जानो हायाब्ला बा सुपार स्टार डेन्सार जानो हायाब्ला अपसारा बर'जों लोगोसे जों बर' रायजो राजाफोरनिनो बा जोंनि उन जोलै आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनिनो बे जोबोद दुखु गोनां आरो जोबोद साननो गोनां जानानै फैगोन। बे अपसारा बर'आथ' बर', दा बेहाथ' बेसेबां दुखु थागोन बेखौथ' बुंनो हाला। नाथाय जोंनो होगोन आरो नोंथांमोना नैबे स्क्रिनावबो नुदों। बेवहाय थांनानै नोंथांमोना अपसारा बर'नि जे फेसबुक पेजाव फल' खालामनानै बिथांखौ सापर्ट आरो लाइक कमेन्ट खालामनानै नोंथांमोना गोबां सापर्ट होनांगोन। अब्लासो नोंथांमोना फैबाय थानाय समाव जोङो अपसारा बर'खौ माने सुपार डेन्सार सुपार स्टाराव जोङो मोननो हागोन, बिथांखौ विनार खालामनो हागोन आरो। थ' लोगोफोर नोंथांमोना फैबाय थानाय समाव बयबो सापर्ट खालाम। बेवहाय माखासे गाननाय जोमनाय रावफोरखौ लानानै नोंथांमोना बारा नेगेटिभ बाथ्राफोरखौ सानबाय थाना। थांनाय जे सप्तायाव जे पारफरमेन्स खालामदोंमोन बेवहाय जोबोर मोजां पारफरमेन्स खालामनायाव अपसारा बर'नि बिमाया गावनि हारिनि दख'ना बर' दख'ना गाननानैनो बे पारफरमेन्सआव जे श'आव रियेलिटि श'आव बिथाङा नुजाहैदों आरो बेवहाय थाहैदों। नोंथांमोना नैबे सावगारियाव नाय। अब्ला नोंथांमोना बांद्राय डाउट जानाङा, बांद्राय सिन्था खालामनाङा। फैबाय थानाय समाव अपसारा बर'आ माने विनार जागोन, देरहानाया रोखा जागोन जों गासैबो जुदि सापर्ट खालामब्लानो। थ' बेखायनो फैबाय थानाय नेक्स्ट उइकआव अपसारा बर'आ गावनि बिफाखौ लानानै जे मोनसे पारफरमेन्स खालामगोन। बे पारफरमेन्सखौ नोंथांमोना थांनानै सनि एन्टारटेनमेन्ट टेलिभिजन आरो सनि लाइभआव थांनानै नोंथांमोना नायनानै सापर्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोना गोबां सापर्ट खालामनांगोन। अब्लासो बिथाङा फैबाय थानाय टप 5 आव जायगाखौ मोननो हागोन आरो फाइनाल राउन्डसिम सहैनो हागोन। दा बेखायनो गासैनिबो सापर्ट नांगौ आरो बिथांखौ विनार खालामनो थाखाय जों बयबो नाजानांगौ। दा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो फैबाय थानाय समाव अपसारा बर'नि थाखाय माबायदि खालामनांगौ आं बिनि माखासे आपडेटखौबो होबाय थागोन। बेखायनो नोंथांमोना गोबां शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम, लाइक खालाम आरो अपसारा बर'नि थाखाय नोंथांमोना हाजारसायै सापर्ट खालामदो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। टाटा बाय बाय।